खुलुमबाय दिनै 23 नभेम्बर 2023 बिस्तिबार आसामनि शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय काकतिबारि सनारियाव सासे सुबुङा जौ लोंनानै गावनि बिफाखौ बुनानै बुथारदों। दायनिगिरिया जौ लोंनानै थांनानै मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामनानै बिफाखौ बुथारदों आरो उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फिसाज्लानि मुङा जाबाय जितेन गार'। महाराष्ट्र रायजोनि आकला सिटियाव सासे 29 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो आथोनारि गाग्लोबनाय सिगारजों सावना होबाय थानायनि जाहोनाव 2 बोसोरनि उनावसो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गणेश कुमरे। गणेश कुमरेया सिगारेटजों सावनायजों लोगोसे हिनजावसा गथ'नि खानायखौबो साबना बोबथिङोमोन। इजिपिडि गुवाहाटी पुलिसा जरहाबादआव गोख्रों सिग्रोमनानै गंनै ट्राकनिफ्राय आयेननि बेरेखायै लांनाय मा-55 मोसौफोरजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय हारमानलिंड केनिडिक्कर आरो सनिकी टेरियां। बिसोर मोसौफोरखौ आसामनिफ्राय आयेननि बेरेखा मेघालय फारसे लांनो नाजादोंमोन, नाथाय लांनो हायासै। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरनि सायाव आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। तेलेंगानानि रांगारेड्डीआव गंसे प्राइभेट स्टेडियाम लुफुंबाय थानाय समाव खामानिया सोलिबाय थानाय समाव हरखाब बायना गोलैसिननायाव 2 सुबुङा होसिनजानानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 60 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। एमपि इलेक्सन फैगासिनो दङ। फैगौ लकसभानि बिसायख'थियाव नब कुमार सरनिया बिथाङा इलेक्सन दारनो मोनगोन ना मोना, बिनि सायाव मा बुंखो खोनासंदो। जों दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै नब कुमार सरनियानि सायाव जों माखासे फोसावनानै होनो सानदों। रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिनो लुबैयो, गोबाङानो सोंबाय थायो नब सरनियानि केसा मा जागासिनो दं। दा बेखायनो जोङो रायजो राजानो मिथिनो थाखाय जोङो एसे मोजाङैनो बुंफोरना होनो लुबैदों जे नब सरनिया थांनाय 2009आव बर' कसारि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बियो 5 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव एमपि जादों। नब सरनिया बर' कसारि नङा आरो सरनिया जाथिया ट्राइबेल नङा आरो नब सरनिया बर' कसारि होननानै बे ट्राइबेल सार्टिफिकेट लानाया बे इलिगेल इनभेलिड बे सोलिया। दा बेखायनो जों गासिबो बेफोर आयेननि बेरेखा हाबा मावनायखौ नायनानै जोङो नब सरनियानि गासिबो डकुमेन्ट्सखौ लाजोबनानै बिनि हा हुनि रेकर्ड, बिनि बिफानि साख्रि लानाय जायनाखि फोरमानलाइफोर, बिनि स्कुलाव फरायनाय फोरमानलाइफोर, बिनि भटार लिस्ट, बेफोर गासिखौबो नायनानै जों फोरमान खालामनानै जे हाइकर्टआव जोङो केस होनाय जादोंमोन। नब सरनिया बर' कसारि नङा, बे ट्राइबेल नङा। दा गथिखे बिनि एमपि जानाया इलिगेल इनभेलिड, बिनि एमपिखौ दाननांगौ होननानै जों हाइकर्टआव केस होनाय जादोंमोन। दा लेखायावनो रोखा रोखा दंखायो बियो बर'जों खुनु सोमोन्दो गैया। बिनि बिबै बिबौ गासिबो बियो हरुकस माने परिचया, बिनि परिचयाव खुनु बर'जों सोमोन्दो गैया। जारिमिनाव जानो हागौ मोनसे टाइमाव सरनिफ्रा बर'मोन, माने बर'निफ्राय सरनिया जाहैनाय बे जारिमिनाव जानो हागौ। बे जारिमिननि बाथ्रा, जारिमिनजों संबिधानजों गावबागाव आलदा आलदा मोनसे जायगा लायो। दा कनस्टिटिउसननि बाथ्रा आलदा, जारिमिननि बाथ्रा आलदा। दा बे जै नब सरनिया जारिमिना बर' कसारिमोन होननानै बेनो सार्टिफिकेट होनायाबो भुल आरो बे बर' कसारि होननानै सार्टिफिकेट मोननो हाया। बियो नोंनि सार्टिफिकेटखौ मानो केन्सेल खालामनाय जाया, मानो खालामनाङा बिदि होननानै मोनसे सकस नटिस होदों आरो बेखौ टाइम होदों। बेनो सप्ता खननै गेजेरावनो नों बिनि रिप्लाइखौ होनांगौ, बे नटिसखौ हरनाय जादों। दा अबयसे आरोबाव मोनसे होबावदों जे सप्ता खननै गेजेराव नों जुदि रिप्लाइ होनो हास्लाबाबा नोङो मास मोनसे टाइम नों बिनानै लानो हागोन ओरैनो होबावदों, खिन्थु रिप्लाइखौ होनांगौ। दा बेबायदि होननाय जादों। दा नब सरनिया खुनु रिप्लाइ होआखै, ओरैनो थाबाय थादों। बे दा रिप्लाइ होआसै गोबाव जाबाय, जोंबो खबर लाबाय थादों WDBC आव।
जेब्ला चन्दना मन्थ्रि जायो बे मन्थ्रि थानाय समाव जोङो चन्दननि रुमावनो लिंहरलायनानै WBCनि सेक्रेटारि बिनिता पेगु बेखौ लिंहरनानै जों जावले जावले सावरायदों आरो जों अफिसाव थांनानै सावरायदों दाननो थिनबाय थानाय जादों दा प्रसेस खालामगासिनो दं बे बाथ्राखौ बिनिता पेगुआबो बुंदों जों सिगाङाव प्रसेसा खालामाखै नङा खालामदोंबो बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जायोब्ला बिनि एमपि सिटआ थाङो एमपिआ थानाय नङा आरो बिनि एमपिआ दानजायोब्ला लगे लगे बिनि सायाव क्रिमिनेल केस जायो आरो अब्लानो बे जिबां माने गावनि बेथन जानाय बे सुजुग सुबिदा लानाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ बे रिफान्ड खालामनो गोनां जायो बेनिखायनो जों बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।